जों मिन्थिगौ नैबे समाव एपीएससी सिविल सार्भिस एग्जाम आरो यूपीएससी सिविल सार्भिस एग्जाम बे मोननै एग्जामावबो जोंनि बड' साबजेक्टआ अपसनेल साबजेक्ट महरै गनाय जानाय मोनसे साबजेक्ट। बे साबजेक्टआ जोंनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट। जायफोर बिथांमोना सिविल सार्भिस एग्जामनि एस्पायरेन्ट जायफोरा एग्जाम होगोन बिथांमोननि थाखाय बेयो जोबोद क्रुशियेल, जोबोद इम्पर्टेन्ट। आं बेयाव मोनसे कनफ्यूज मोनदों, बेनि थाखाय आं मोनसे क्लियारिफाई खालामनो नागिरदों जे बे अपसनेल साबजेक्टआव गोबां खन्थाइ बिजाबफोरनि नाम होदों। जेरैबायदि हमना ला अख्रां गंसे नांगौ आरो नैबे खन्थाइ मेथाइ बेबो गांसे साबजेक्ट, बे गांसे बिजाबाबो बे जोंनि साबजेक्टनि गेजेराव गोलैयो। नाथाय हमना ला खन्थाइ मेथाइ बिजाबाव हमना ला गासै जोंनि गेजेराव दङ 20टा खन्थाइ मेथाइ बिजाबाव हमना ला जोंनि गेजेराव दङ 20टा खन्थाइ आरो नैबे अख्रां गंसे नांगौ बिजाबावबो 25 खन्थाइ दङ, 25 खन्थाइ। जों नाथाय बे साबजेक्टनि गेजेराव जोंनि गेजेराव स्पेसिफिक मेनसन गैया जे बेबायदि खन्थाइ मेथाइ बिजाबनि 20टा खन्थाइनि गेजेराव माबे खन्थाइया बे सिलेबासाव इनक्लुड दङ आरो बे अख्रां गंसे नांगौ खन्थाइयाव जितु 25 खन्थाइ दङ, 25टा खन्थाइ दङ, बे खन्थाइनि गेजेराव माबे खन्थाइया बे जोंनि सिविल सार्भिस एग्जाम यूपीएससी बा एपीएससी नि थाखाय नांगौ बेनि स्पेसिफिक मेनसन गैया। जायनि जाहोनाव जोंनि जे कैंडिडेटफोर दङ बिथांमोना गोबां कनफ्यूजआव गोलैगोन जायफोरा बड' साबजेक्टखौ अपसनेल साबजेक्ट हिसाबै लानो सानदों। ओंखायनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय, जिहेतु नोंथांमोना बायचान्स जुदि माबाफोर गोरोन्थियै जुदि थालांदोंब्ला नोंथांमोना जेन एपीएससी नि वेबसाइटआव होनानै क्लियारिफाई खालामो बा पेपाराव होनानै क्लियारिफाई खालामहोयो। जाय सार मेडाम नोंथांमोना बे खामानिखौ मावनो खाबु मोनदों, नोंथांमोना जेन जोंनि हारिनि गथ'फोरनि, जोंनि हारिनि फरायसाफोरनि जे प्रिपारेशनखौ नायनानै स्पेसिफिक मेनसन खालामो। मानो होनोब्ला जों मिथिगौ गोबां बिदिनो लिटारेचार साबजेक्ट दङ जोंनि गेजेराव, गोबां लिटारेचार साबजेक्ट दङ। जेरैबायदि इंलिश लिटारेचार दङ। इंलिश लिटारेचारनि गेजेराव हमना ला उइलियाम बाटलार येट्सनि द फलोइंग पएम्स होननानै मेनसन खालामदो। बेयाव जेबो कनफ्यूज जानो गोनां गैया, आननेसेसारि बुस्थुफोरखौ जों फरायनो गोनां जानाय नङा। हमना ला उइलियाम बाटलार येट्सनि ईस्टार 1916, द सेकेंड कामिंग, ए प्रेयार फॉर माय डॉटर, सेलिंग टू बियाजेंटियाम, द टावर एमंग द स्कूल चिल्ड्रेन, बेफोरबायदि खन्थाइफोरखौ मेनसन खालामदों। ओंखायनो जोंनियाबो जोंनि सार मेडाम बिथांमोना जाय नोंथांमोना प्रिपेयार खालामदों, अन्नानै बेखौ जोंनि फरायसाफोरनि थाखाय नोंथांमोना क्लियारिफाई खालाम, स्पेसिफिक मेनसन खालाम। मानो होनोब्ला जों मिथिगौ हमना ला बेबायदि गांब्रै गांबा बिजाब लिस्ट होनाय दङ, बेयाव हमना ला 20 बिजाब जुदि जों गांबा खन्थाइ फरायनो गोनांब्ला बेथ' आं सानो बे पसिबल नङा। आरो जुदि बे पसिबल होनब्ला बेबायदि इंलिश, डग्री, माराठी बेफोरबायदि लिटारेचार अपसनेल साबजेक्टआवबो बेबायदि मेनसन खालामनाय नङामोन स्पेसिफिक माबे पएम बा माबे शर्ट स्टोरीखौ फरायनांगौ। ओंखायनो आंहा जुदि गोरोन्थि जायाखैब्ला नोंथांमोना अन्नानै बेखौ क्लियारिफाई खालाम आरो जाय नोंथांमोना भिडिअखौ नायदों नोंथांमोना शेयार खालाम, जेन बिथांमोना मोनथियो बे बाथ्राखौ। बायचान्स थालांबायदोंब्लाबो जेन बिथांमोना क्लियारिफाई खालामनो हायो। थेंक इउ।